खुलुमबाय आंनि एक्सपेक्टेशन इउट्यूब चेनेलाव दिनैहाय आं दंफैयो कारिगावनि साहा थानाय आवदां ओनसोलनि 9 नं गोजोनफुरि गामियाव दिनैहाय माने थांनाय मोनायाव गोजोनफुरि गामिनि बिथां थिंगिनि बसुमतारिनि मोसौखौ सोरबा खावनानै लांदोंनो दा बिथाङा माने एसे रायजोफोरनि सिगाङाव एसे खावलायहरनो नागिरदों माने बोरैबाफोर नुसनबायोब्ला बिथांखौ एसे हेफाजाब मोनगोन खोमा साननानै बिथाङा दा बेखौनो आङो आंनि एक्सपेक्टेशन इउट्यूब चेनेलाव होनो नागिरदों आं दा सोंनोसै दा मोसौआ दिन मोनायाव खयथासोआव गोमाया 3थासोआव लांदों 3थासोआव लांदों ओरैनो नों एसे आन्दाज मोनदों नामा आन्दाज मोनाखै आं जेबो आन्दाज मोनाखै गलिनिफ्रायनो खेवनानै लानो थांदों उनाव खाबायनायखौ दा मोसौआ दामब्रा ना दामब्रिमोन दामब्रा हालुवा गिदिर ओमफ्राय रङा मा साइसनिमोन रङा जाहैबाय फुला बेसे गिदिरमोन आइडिया आखाइनि फिसालाय मोसौआ गिदिरथारमोन दा देरसिन बेखौनो लानो थांबाय दा एसे आथिं गाहायहां दं नामा एसे हालिसेयैनो जखा आरो बे हालिसे जखा दा मोसौआ बेयावनो खादोंमोन मोसौआ बावनो खादों माखासे मानि ओरैजाय दंमोन जाहैबाय बावनो खादों फिसा फिसामोन ओरैजायना बेबो हालुग्रा लोगोखा ओमफ्राय बैबोथ' बेखौनो लांबाय ओमफ्राय नै दा गाय बैना गिदिरसिनमोन जाहैबाय बैना देरसिन बे हालिसेल'खा नालाय बबे देरसिन बेखौ बासिना लांबाय जाहैबाय सिखावा दा अननानै नोंथांमोनहा नुसनबायोब्ला मोसौनि कालारा जाहैबाय गाबा फुला साइज जाहैदों गङा गोलाव आथिङा गोजौ मोदोम गोनां दांफेरफेर मोसौआ गिदिर गोजौ बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै मावनानै जाग्रामोन दा बिथांमोना मोसौखौ गोमानायाव बिराद दुखु दाहा दङ माने फिसायाबो दाबसेयाव हाजिरासो मावहैदोंमोन जाहैबाय माने सुन्दारियाव औवा दाननो थायोमोन दा माखासे गावसिनि न'खरखौ सोलिनो थाखाय बिथाङा हाजिरा मावहैदोंमोन दा बे समाव लोक्षि फुजानि दिनबाबो बिथाङा हाजिरा मावबाय थादोंमोन दा माखासे सिखावफ्रा बेखौ नोजोर होनानै माने थांलाय फैलाय लामा सेरबोना टर्च लाइट बेखौ नुनानै माने मोनायाव खावनानै लांबाय जाहैबाय दा जोंनि एरियायाव बेल' नङा दाख्लैसो बे जाम्बुगुरियावबो बेबायदिनो बिमा फिसा खावनानै लांदों हालुवा खावनानै लांदों ओंखायनो गासैबो रायजो राजाखौ आङो मोनसे गावबागावनो एसे साग्रिद जानानै थानो थाखाय खावलायदों जाहाथे सिखावफोरखौ हमनो हायो आरो बिथांनि जानानै आंबो एसे बुंफानोसै जाहाथे बिथां थिंगिनि फिसाया सेकेन्ड बसुमतारि होनो दा थिंगिनि आरो सेकेन्ड बसुमतारि मोननि मोसौखौ जुदि बोरैबाफोर नुफ्लाङोब्ला अननानै कमेन्टआव खिन्थाहरबानो जाहैबाय जोबोद दुखुआव दं बिथांमोनहा दा नोंथांमोननि सिगाङाव आङो बेखौनो फोरमायनो हरनानै आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय थिंगिनि आरो सेकेन्ड बसुमतारि मोननि मोसौखौ जुदि बोरैबाफोर नुफ्लाङोब्ला अननानै कमेन्टआव खिन्थाहरबानो जाहैबाय जोबोद दुखुआव दं बिथांमोनहा दा नोंथांमोननि सिगाङाव आङो बेखौनो फोरमायनो हरनानै आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय